नै जों दायो माने गारि सुनो फैदों आरो ना फेरगाव फैबाय फेरगाव दायो गारि सुगासिनो दं दा गारि सुगोन आरो ना गारि सुनो नागिरदों आरो ना दायो नै जावा जागोन ना गारि सुनोसै दायो नै बन्द'फोर दा बोरै साफा जायो खोन्थिगोन आरो ना लास्टआव गारि सुबाय थादों नै गारि गारि सुगासिनो दं आरो ना नै गारि सुगासिनो दं आरो ना दा फेरगाव दङ जोङो फेरगाव जालाबाय थाबा जाबाय भिडिअखौ जुदि मोजां मोनबा लाइक खालाम कमेन्ट खालाम बिदिनो साबसक्राइब खालामना होदो नै भाइफोर माने गारि सुगासिनो दं आरो ना फेरगाव मैला जाजोब्बायमोन आरो ना ओमफ्राय दा हालेवनायबो गैला नालाय ओंखायनो माने गारि सुनो लाबोबाय आरो ना ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय बिदिनो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो बिदिनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय बिदिनो ट्रेक्टरनि बिदिनो बायदिसिना ब्लग भिडिअ लाबोबाय थागोन आरो ना नोंथांमोना सापर्टल' होबाय थाबानो जाबाय बिदिनो सापर्ट होआलासिनो थायाबानो जाबाय आरो ना बिदिनो भिडिअफोरखौ नायनानै साबसक्राइब खालामबानो जाबाय गारि सुगासिनो ना गारि सुनो लाबोदों आरो ना नै फेरगाव दंफैयो दायो ओमफ्राय सुगासिनो नै फेरगाव दंफैयो आरो ना दायो गारि सुगासिनो आरो ना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक खालाम ओमफ्राय कमेन्ट खालाम बिदिनो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बिदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरो ना नै फेरगाव दंफैयो गारि सुग्रायाव आरो ना सेम्पु लागायदों आरो ना नै सेम्पु लगायबाय दायो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ गारिखौ माबायदि सुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय सेम्पु लागायबाय आरो ना दायो नै सेम्पु लगायखांबाय नै बेनिफ्राय दायो सुसिगोन आरो ना सुगासिनो आरो ना गारिखौनो
ओमफ्राय सेल्फ स्टिक बायनांगौ हावा सोनफैदोंमोन आरोना नै बाहाय खम दं निथिनिया माने जाला थांसै दायो आरो बोथोरा डेन्जार गरम गरम आरोना गरमनि थाखाय एसे लाखिबाय गारिखौ ओमफ्राय दा नै गामि मोनफैबाय आरोना बेनो गामिया जोंनिया हा जिरायनांगोन ब्रा आबौ ओमफ्राय गारि सुना लाबोबाय आरोना नै गारि सुना लाबोबाय आरोना दिनै ओमफ्राय दा दंफैयो गामि खाथिनि लामायाव नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ओमफ्राय साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे बन्धुफोर ओमफ्राय बिदिनो गोदान गोदान ब्लग भिडिअ लाबोबाय थागोन आरोना ओमफ्राय नैबे जों गामिनि मांखरसालि आरोना नैबे डाइरेक्ट गुवाहाटि थांग्रा लामा नैबे ओमफ्राय नैथिं डिमक्सि थाङो आरोना नैबे लामाया ओमफ्राय दा बागान खाथि बे पाका लामा खिनियाव गरम बांद्राय गरमखाय एसे
रेस्ट लादों आरोना फेरगावआव थांदोंमोन गारि सुनो थाखाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामालासिनो थाङाबानो जाबाय साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय नै भागिमोना ओमफ्राय बुं सोरबाफोर मा गारि सोलोंनो गोसोबा आंखौ बुंहरबानो जाबाय आरोना ओमफ्राय बिना फैसायावनो फोरोंना हरगोन आरोना फैबानो जाबाय सोरबाफोर गारि सोलोंनो गोसोबा माने फ्रियावनो माने फोरोंना हरगोन आरोना नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय